जौजों आरो गान्जाजों गोबां मानसिफोरा दिनै गोग्लैसोनानै दङ। बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होलांनो बयबो गावबागाव रोंगौथिखौ लाना आवगायलांदो। गेलेनाय, रोजाबनाय, मोसानाय, राजखान्थि गासै बिथिंजोंबो। बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया बेंटल बाथाबारिनि सानजौरां क्लाबजों दैदेनजानाय हिनजावसा जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै। जेब्ला आं जोबथेसालियाव दंमोन अब्ला गोबां ड्राग्स लानानै हमजानाय बर' लाइमोनफोरखौ क'क्राझार जोबथेसालियाव लोगो मोनदोंमोन। बिसोरखौ लामा दिन्थिनाया समाजनि खामानि, रायजोनि खामानि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान, बुंदों बिक्रम दैमारिया। बे फाथाबारि ओनसोलाव मेहेरगोनां हाबाफारि सानजारां क्लाबजों फाथाबारि सानजारां क्लाबजों मोनसे लेडिज फुटबल टुर्नामेन्ट आयोजन खालामदों। बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लेंहर जानानै सासे आलासि हिसाबै। दा आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो, खेला गेलेग्राया फुटबल गेलेग्राया फुटबलजोंनो आवगायलांथोंसै आरो सोरबा क्रिकेट गेलेग्राया क्रिकेट गेलेग्राजोंनो आवगायलांथोंसै, सोरबा रोजाबग्राया रोजाबनायजों आवगायलांथों, सोरबा डान्स खालामग्राया डान्सजोंनो आवगायलांथों, सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि मोजांजों आवगायलांथों। आं बेखौनो खावलायदों। दिनै जोंनि बर' हारिया गेलेनायजों, रोजाबनायजों, मोसानायजों गोजौ फारसे आवगायलांनायनि मोनसे बिराद मोजां स्कप। जेन जों ग्रोब बिदिनो जोंनि लिडार्सफोरा, दैदेनगिरिफ्रा जेन उन्दै उन्दै गथ'फोरखौ, सेंग्राफोरखौ जेन थुलुंगा होलाङो। जोंनि साननाय नोजोरफ्रा बर' हारिनि थाखाय जायो, जों आवगायलांनो हायो। बेखौनो दिनै आं बेहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जेननाया जेरावबो थायो, देरहानायाबो जेरावबो थायो। बेनिखायनो जेन जायफ्रा जेनबाय बिथांमोना नेक्स्ट देरहागोन, जायफ्रा देरहाबाय बिथांमोना नेक्स्टआव आरो मानिबा थाखाय जेननोबो गोनां जानो हागौ। बेनिखायनो निरासा जायालासेनो सोरजोंबा बुंजानाय, सोरजोंबा सोंखारि जानाय, सोरजोंबा क्रिटिसाइज खालामजानाय, बेफोरखौ रावबो माने खोमायाव लायालासेनो गोजौ फारसे आवगायलांनायखौ जों दिनै लुबैगोन। औ, बेखौथ' आङो नुबोदों, खोनाबोदों। जेरै जोंहा गान्जा, सिगारेट सोबनाय, सादा जानाय, जौ लोंनाय, बिसेसके जोंनि हारिखौ बै जौजों आरो गान्जाजों गोबां मानसिफोरा दिनै गोग्लैसोनानै दङ। जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन बै समावबो गोबां बर' सेंग्राफ्रा क'क्राझार जेलाव खमसे खम 100निबो बारा सेंग्राफ्रा बे भां जानानै, जौ लोंनानै, बुलायनानै जेलाव थाहैनाय मानसिफोर दङ। बेनिखायनो बेखौ मावनांगौआ जोंहा रायजोनि बिबान, बिमा बिफानि बिबान, समाजनि बिबान। आरो थोंजोङै बुंनो सानोबा जोंहा जिथु फरायसा आफाद दङ, बिथांमोनाबो मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौबो हेफाजाब होनांगौ। जोंनि रायजो राजा समाजा जेन आवगायलांनायाव सेंग्रा सिख्लाखौ बबेबा मोनसे एंगेलजों सेटआप खालामनायाव जेन बाहागो लानो हायो। जेरै दा नै फुटबल, क्रिकेट गेलेनाय, फुटबल गेलेनाय, जोंहा भलिबल गेलेनायाव जों फारफ्रोमथिंबो जायफ्रा दिनै सेंग्रा सिख्ला बेखौ जोङो उत्साह होनांगौ। आरो जायफ्रा गेलेनानै निरासा जानानै थाबाय, थाखा फैसा गैयै, स्कप मोनैनि थाखाय बिथांमोनखौबो जेन बोखांफिननो थाखाय जों लिडारफ्रा जेन नाजायो।